फैसालिखौ मानो एसेबां नागिरदों मानसिफोरा ना फैसालिखौ बर' समाजखौ सिबिनो थाखाय नागिरदों नामा आरो फैसालिया जेराव संसार जायो जाथों ना जागोन ना बियो गावनो डिसिसन लादों गाव मोजांखौ लादोंब्लाबो गावनि गाज्रिखौ लादोंब्लाबो गावनो डिसिसन लादों बे गावनि गथ' गथाय गारनाय हौवाखौ गारनाय गावनो डिसिसन लादों नोंसोर मानो मिथिया बे पवित्र नङाथ' बे पवित्र बे नङा बे माबासो मा होनो गोथारसो नैबे सैथोआ नोंसोर मानो पवित्र होनबोसै बे नङाथ' बियो बै मालाय आमेरिकानिसो USA नि गामि गामि एसे सानै हयै रायलाय दिनै जोंनि थाखाय माखासे जों एल' एला नागिरनायनि थाखायसो नों मिथिजोबदों बिनि आसलि चेहराखौ बियो मा मावो दिनै हाबा जानाय ना हाबा जायि दिनै जोंनि थाखायसो मिथिदों आरो जोंखौनो दाय होबावदों नोङो इडियट एसे सानै हयै रायलाय दिनै नोंनि जिबनखौ जोंसो बासायनाय बायदि नों जे बेवहाय सासे फ्रड मानसिजों थाहैदों दिनै बिसि दंखायो फिसा दंखायो होननानै जोंसो दिनै एल' एला जोंसो गासिबो नागिरना मोनजोबदों आरो बे बुस्थुखौ जोंखौसो दाय होबावदों जाहाम्बि हेल' नोंथांमोनखौ आं गोदान भिडिअ फैनोसै बयखौ बरायबाय नोंथांमोन जे दिनैनि भिडिअआवहाय आरोखि जे जोबनायसिम जेरै सैथोआ मा दिनै बे भिडिअआवहाय जे जों फैसालि ब्रह्मनि जों भाइरेल जानाय नङा होमबा जे US नि जे US आव थायोनो मायो बे पवित्र नङा गुबुन पवित्रसो दा बेफोरबायदि बे नङा आरोखि दा सैथो जाबाय नोंथांमोन फैसालिया जे न'आव जे गामियाव फैनानै इसार जाफैबाय बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना आरोबाव जे कल रेकर्डआव जे बाथ्रा बुंनाय दा नोंथांमोन जे बेवहाय जे फैसालि ब्रह्मआ गावनो हारसिं बे सिखार जाबाय जे गावनो हारसिङै बेयो मोनसे फ्राउड जाबाय आंखौ बिदि थगायनो नाङामोन बेबायदि थगायबाय आरोखि दा पबित्रआ हिनजाव गोनांखासो फिसा गोनांखा बे सिकिउरिटि मावोमोन सिगाङाव आरो दा रेस्टुरेन्टआवहाय नोंथांमोन जाथाया सैथो गासिबो सोराव होजोब्बाय 100% आरोखि बे जाथाया रायजोआव बिसारबो खालामबाय जे नोंथांमोना नुनो थांगासिनो दं आरो जे MJ बिथांखौ जे बेबायदि जे बुंनाय बे कल रेकर्डआव जे नोंथांमोना खोनानो थांगासिनो जे MJ बिथांखौहाय जे बुंदों जे पुलिस केस होगोन मागोन दा बिथांमोनखौहाय जे बेनो इदिट बानायनानै बेफोरबायदि खालामदों बेनो बेबायदि भिडिअ हगारबाय थादों जे MJ बिथाङा दा MJ बिथांखौ जे माखासे बाथ्रा बुंनाय दा MJ बिथांखौ जेबो पुलिस केस होआ आरोखि नोंथांमोन दा भिडिअआवहाय क्लियार होगोन जे जेबो बेहाय होनो दं गैया आरोखि जे होयो हाबो दा बेफोर ओरैनो बुंलानाय जे MJखौ जे रायनो थिननाय भिडिअ बानायनो थिननाय MJखौ पुलिस केस होनो दा दं गैया आरोखि नोंथां जे बेखौ जे होनो हाया बे ओरैनो बुंफ्लानाय दा सोरबा जे MJखौ पुलिस केस होबाय नामा जे होगोन नामा दा बेबायदि सानदों आरोखि कनफिउस जादों आरोखि जे बिथांखौ मारै पुलिस केस होनो हानो दा ससियेल मिडियाआव गोबां जे भाइरेल जाखाबाय बे बुस्थुआ गोबां जे शेयार खालामखाबाय जे पाब्लिकआवनो ससियेल मिडियाआव जे गावनो जे भाइरेल खालामनानै लाबाय गावनो जे बेबायदि जे जाबाय ससियेल मिडियाआवहाय गावनो जे फोरमायनानै लाबाय दा गावनि दारैसो बेफोरबायदि जे फन भिडिअ जे ओंखारनायनि दारैसो बेबायदि जानाय जे फुराना भिडिअबाबो जे गाव बुंदोंमोन दा फन भिडिअ ओंखारनायनि दारै जे बेबायदि जाबाय दा गावनिसो भुल दा गावनि दोननायनि जाम्बि दा बेखौ जे रायजोफोरनो जे सिनायथिना होबाय आरोखि बेसेबां जे बिजनेसमेन जे माहाजोननि बिसिमोन बे नङा होमबा नोंथांमोना बे कल रेकर्डखौ खोनासंग्रोदो आरोखि अब्लानो जे 100% बुजिगोन आरोखि जे नोंथांमोना कल रेकर्डखौ खोनासंदो गावनो सिमान जाखाबाय जे फ्राउड होननानै नोंथांमोना खोनासंनानै कमेन्टआवहाय फोरमायहरदो आरोखि बेखौ खोनासंबानो जे नोंथांमोना 100% बुजिजोब्बाय आरोखि एसेनोसै गोजोन्थों हेल' आब' फैसालि हेल' औ खोनाखै सोर आब' फैसालि दा औ सोर नोंलाय ए आंसो मिनिया बर' आं सिनाया ए हाब आं नोंजों रायज्लायनो लुबैनानै फन खालामबाय थाबाय आं साहा थाहा मानसिजों रायलायथ'ला नामा नों अबेनि बेलाय आङो खैला मैलानि मा जादों औ ओमफ्राय नोंखौनो बिदि नुलाबायनायखाय माबोरै बिदि जालाबायखो मा भाइरेल खालामजालाबायखो सानबाय थादों आरोखि आङो माथो होनबावनो ना औ ओमफ्राय मानसिफ्राबो गाज्रि दङ औ ओमफ्राय दा बेखौनो माबायदि बिदि जाखो मा दाख्लैनिफ्राय नुबाय थाबाय आङो फेसबुकआव इउटुबाव ओरैबायदि नुबाय थाबाय मा होदलाबायनाय ओमफ्राय मा बबावबा मा इदिट खालामब्रेना होजोब्बाय मिथिबाय औ बे ससियेल मिडियाया ओरैबायदि गाज्रि ना आयै औ औ मानसिखौ प्रसार मा खालामनानैसो होजोब्बाय बिदि होदलाबायखो माखो थानानै ओमफ्राय बेखौनो माबा नायबाय थादों आरोखि आं ओमफ्राय बेखौनो ब्रादार MJनाव नाम्बार बिहरदों आं मैया नै ब्रादार MJआनो गाज्रि खालामदों बेखौ औ ब्रादार MJआनो गाज्रि खालामदों बेखौ आदसा ब्रादार MJखौ आङो जेलसो जाहोगोन आं बेखौ ओमफ्राय माथो बिदि होनना बे भिडिअ होबाय थादोंना आंथ' भिडिअ नायलायबाय थायोना जों नों ज' ज'नो होनहर नों मानो बिदि सासे बर' बिमा बर' फिसाखौ मानो बिदि माबा होना होखो नोङो होननानै औ ओमफ्राय बिदि आंहा होनानै हो आं बेखौनो सानबाय ओमफ्राय नङा जेन'बा बिदिखौ नोङो रायलायनो बाबाय आं जानला मोनलाजों ओमफ्राय बिसोरो आंखौ टर्चारसो खालामदों बिसोर गाज्रिसो गावसिनि फायदा लबनि थाखाय माबानि थाखाय आदसा फैसाबो बिबावदों बियो इउटुबाव
बै भाइरेलखौ दाननो थाखाय 1,80,000 दानदों माबा बिदों बियो मोजां मानसिखौ टर्चार खालामनायसो ओमफ्राय जेन'बा भाइरेल खालामनायाथ' जेन'बा बे खालामबाय ओमफ्राय जेन'बा बे भिडिअआ माबोरैथो इदि लिक जाया आब' आं मोनथिला जेबो मोनथिला बिदिखौ आं जेबो मोनथिया जेन'बा नोंनि दे नेकेदा औ नोंनि दे आं जेबो मोनथिया आगै आदसा आं बेखौसो सिन्था खालामबाय थादों जेन'बा जेखि जादोलामोन जायामोन जेन'बा बे हौवा गोदान डाबल फैदों बुस्थुआ औ बे हौवा जेन'बा ओमफ्राय नै बे हौवा गोदानाबो खोनाबाय औ औ हौवा गोदानाबो फ्रडसो जेरै ओंखारदों फ्रड दिनै मोनजोबबाय बेखौ फ्रड होननानै आदसा दिनैसो बियो फिसा सासेनि बिफा होननानै बुंनानै लाबाय बे आंनि ओमफ्राय सिगाङाव नोंखौहाय थगायदोंमोन आरो बियो ने थगायनानै लानानै थांदों आंखौ मेजिक होना लानानै थांदों बियो आयौ गावनो लांफैखादों ना माथो क'क्राझारनिफ्राय औ मेजिक होनानै लांफैदों बे आंखौ ओमफ्राय हाब बिराद माबा गलथि जानाय बायदि मोनदों आं आब' मिथिबायना जेन'बा जोङो न'खर जाबाय माबाय नोंहाबो बिराद मोजां गथ' सानै दं आं बिराद दुखु मोनफादों मिथिबायना नोंजों बिराद रायलायनो बेबायदि दुखु सुखु रायलायनो होननानैसो आं माबा सेस्था खालामबाय थादों आरोना मैयानिफ्रायनो आं बिराद दुखु मोननाय फैदों आरोखि एफा मोजां नोंनि गथ'फ्रा ओरैबायदि अन्थाव बाथाव बि सानै फिसानि बिमाया माबायदि बिदि जाखो होननानै आं रागाबो जोंदों दुखुबो मोनदों ओरैबायदि बोरैबा मोनबाय थादों आरोखि आङो नोंथ' आरो जोंनि जायगानि होनजायोना ओंखायनो आङो दुखु मोनदों आरोखि ना जोंनि बर' बिमाफ्राखौ आं बेबायदि जाजानो बायो जेन'बा जाबाय नोङो जेन'बा ओमफ्राय दा बे मानसिया डाइरेक्टलि होजोंनिखा ना माथो बे मानसियालाय बाक्सानिसोनो मा बाक्सानि आस्सा नै ओमफ्रायो आं बारा गोबाव रायलायथ'ला दसे नै आंनो इम्परटेन्ट कल हरदों आं आस्सा फ्लाइट टिकेट दाननो नागिरदों नालाय एमजिखौ रायनानै हर दे आस्सा नों नङा आब' ओमफ्राय नोङो फैफिनबाय ना माथो थांथ'वाखै होजोंनो दङ थांगोन औ थांगोन माबायावनो इउ एस ए आवनो दङ न' इउ एस ए नि नङा बे मानसिया बाक्सानिसो फ्रडसो अ नङा नोंखौ दे इउ एस ए आव दं होननानै दे बुंलादों मानसिफ्रा बे जनानो थगायदों अ जन खारजियानो थगायदों आस्सा ओमफ्राय दा बेखौनो आङो सानबाय थादों आरोखि ओमफ्राय नोंनिया अरिजिनेल नङा नैबे भबानिपुराव दा औ नैबे आमगुरिनि खोला भबानिपुर औ आस्सा आंलाय बे खाथिनिनोखाना आङो खैला मैलानिनो नोंसिनि जोंनि माथो बेसे गोजान औ हनै नोंसोर दे आं गामिनि औ मानसिफ्रानो औ रायलायलायो औ आंजों औ ओमफ्राय ओमफ्राय बेखौ नों एमजिखौ रायहरदों माथो एमजि बिथां नों मानो बिनि माबाखौ मानो एथ' बिदि खालामखो नों लाइफ स्ट'रिखौ डिस्ट्रय खालामबाय नोङो होननानै आं नोङो मोजांसो खालामनांगौ नों मानो डाबल इउटुबाव बेबायदिसो होबाय थाखो नोंलाय होननानै दा बियो फुरा फ्रड जादों फ्रड होननानै माने मोनथिया बेथ' बियो होननानै नङा बेथ' बे होनाया बैखौहाय होआखै माथो होनायालाय न' आंनि दि बेबायदि इउ एस नि थांनाय मानाय बेफोरखौ रायलायनायखौ होदोंना बियो अ औ गाज्रि रेकर्डिं जादों बियो गोरा रायलायनाय जादोंना आङो बेखौथ' बे होदों ओमफ्राय आङो बै होनो नोंनि नाङामोन बेखौ औ नोंनि जे बै लांदां भिडिअ दङना बेखौथ' होआखै बेखौथ' पारमिसन गैखाया नालाय इउटुबाव होनायनि औ माबा जाखायो जै बेखौ होबाय डाइरेक्ट थैखायो आरोना चेनेलानो ओंखायनो होखायाखै बेखौनो आङो सानबाय थादों मा बिदि लांदां भिडिअ खालायलायनानै हरना होननानैहाय ओमफ्राय बेखौनो माबानानैहाय ओमफ्राय आङो एडजास्ट खालामबाय थादों आरोखि नोंनि भिडिअआ अखानायनो नोंनि माबा भिडिअ नुबाय आरो बिदि होनायनि नै दाननांगौमोन थाब दाननांगौमोन दानाखै नों बेखौथ' दानबाय आङो बे नोंनि माबाखौहाय लांदांखौहाय दानबाय आङो दानजोब दोननोनो बेखौ आङो नाङा नङा बेखौथ' आं दोनखायाखै ओमफ्राय जेन'बा मानसिफोरनावबो सारा दुनियावनो दंजोबसै नालाय बयनावबो दंजोबसैलै आब' मिथिबायना सोरनिखौ मा होननाय मबाइल बाजाराव थां सोरबा सासे जिराय नोंनि खोथा रायलायो ओमफ्राय नोंनि बे भिडिअखौनो नायो बिदि आरोखि खालि बे भिडिअखौल' नायो नोंनिबो जाद्रायाना बिदि खालामनानै माबालाबायनायानो मिथिखायो ओरैनो ससियेल मिडियायाव जै आपल'ड आं जाबाय जेरावबो गोसारनो होआखै गोदोनि बियो गोदो जानायसोमोन बियो आस्सा बेखौ दा बुंसै मिथिबायना माने दोनथ' होमबालाय दे औ औ आं मोनसे फ्लाइटनि माबा खालामनि आं दे दे दाहायफोर मोनाफ्राव मोजां रायलायफिनगोन আপুনি কথা পাতি থকা ব্যক্তিজনে আপোনাৰ কল হোল্ডত ৰাখিছে